हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ आं बेखौनो खिन्थानो नागिरदों जे नोंथांनि फेसबुक एकाउन्टआ रिस्ट्रिक्टेड जाब्ला जुदि नोंथांनि एकाउन्टआव फेसबुकआव जेबो लाइभ खालामनो हाया, जेबो पोस्ट खालामनो हाया, जेबो माने नोंथाङा फेसबुकआव एक्टिभिटी खालामनो हाया, रिस्ट्रिक्टेड फैनो हायो। सोरनाबा 7 डेज, सोरनाबा 20 डेज, सोरनाबा 50 डेज, सोरनाबा 4 डेज, सोरनाबा 55 डेज बेफोरबायदि फैयो। अब्ला बे रिस्ट्रिक्टेड फैनायखौ माबोरैहाय सल्भ खालामगोन? जेरै नोंथाङा पोस्ट खालामनो हानाय बायदि, सिगांनि बायदि नोंथाङा एक्टिभिटी खालामनो हानाय बायदि। अब्ला बे भिडिअखौ नोंथाङा नाय। जुदि नोंथांनि फेसबुक एकाउन्टआ रिस्ट्रिक्टेड जादोंबा मा खालामनानै लानांगौ बे रिस्ट्रिक्टेडखौ। अके, बे भिडिअखौ स्पेसियेलि आङो सासे बिथां साबस्क्राइबारनिफ्राय आंनि कमेन्टआव हरदोंमोन बिथाङा कि गावनि फेसबुक एकाउन्टआ रिस्ट्रिक्टेड जादों। अब्ला आं बिथांनि एकाउन्टखौ आङो माबोरै सल्भ खालामनांगौ बिथांनि स्पेसियेलि आङो खिन्थानायनि जाहोना बेनो जे गुबुनाबो बयबो मिथिजोबनांगौ होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। आरो बिनि सिगां आं खिन्थानि रिस्ट्रिक्टेडआ मानि थाखाय फैयो। लोगोफोर, रिस्ट्रिक्टेडआ बिनि थाखाय फैयो जे जेरै जोंना इउटुबाव टार्म्स एन्ड कन्डिशन्स थायो, थिग बेबायदिनो फेसबुकआवबो माखासे कन्डिशन्स थायो। नोंथाङा बबेबा पिक्सारखौ, बबेबा फट'खौ, होथावै फट', जेनेबा माबा मोनसे जेनेबा होथावै माने नायथावै फट' आरो जेनेबा जिखुनु गुबुनफोरनि थाखाय हार्मफुल बा माबा मोनसे बेफोरबायदि फट' भाइलेट खालामोब्ला, मोनसे गाज्रि कमेन्ट बा बायदि बायदि रोखोमनि बेफोरबायदि माने होयोब्ला नोंथाङा बेखौबो फेसबुकआ एक्सेप्ट खालामो। बिनि थाखाय जोंहा रिस्ट्रिक्टेड जानानै होयो। नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ मानि थाखाय रिस्ट्रिक्टेड जादों। अब्ला आं सल्युसनखौ खिन्थानि लोगोफोर, भिडिअखौ नायलांदो। फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, आरो फार्स्ट टाइम चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै होदो। अके, अब्ला भिडिअखौ नायलांदो। आं बयनिख्रुइ सिगां फेसबुकआव आङो लगइन जानि। ओमफ्राय बेहाय आं फेसबुकखौ अपेन खालामबाय, आरो बिनि उनाव नैबे थ्रि लाइनाव, गोजौनि थ्रि लाइनाव आं क्लिक खालामनानै होबाय। बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, जेरै हमनानै ला नोंथांनि प्रफाइल, बियो प्रफाइलाव फैबाय। बेयाव नोंथाङा जुदि रिस्ट्रिक्टेड जादोंब्ला बेयाव नुजागोन रिस्ट्रिक्टेड होननानै। अके, नोंथाङा बेयाव जेबो खालामनो हाया आरो जेबो पस्ट खालामनो हाया। अनलि नोंथाङा माने बेखौ रिस्ट्रिक्टेडखौ सल्भल' खालामनो नोंथाङा नाजानांगोन, आरो बाखि जेबो खालामनो हाया। अब्ला मा खालामनांगोन नोंथाङा, नैबे बेहाय आं बेक थांफिननि। नैबेहाय आङो थ्रि लाइनाव क्लिक खालामबायथ', बेयाव थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै गाहायाव फैनांगोन। गाहायाव फैनानै नैबेहाय रिपर्ट ए प्रब्लेम। अके, रिपर्ट ए प्रब्लेमाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। हेल्प एन्ड सापर्टआव नोंथाङा क्लिक खालामनाङा, रिपर्ट ए प्रब्लेम बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैबाय। अके, दा नोंथाङा मा खालामनांगोन, बेखौ कन्टिनिउआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अके, कन्टिनिउआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। कन्टिनिउआव क्लिक खालामनानै बेफोरबायदि फैबाय। बेफोरबायदि फैनायनि उनाव नोंथाङा दा मा खालामनांगोन, नैबेहाय प्रफाइल दङ, बे प्रफाइलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव प्रफाइलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथांनि जिथु रिस्ट्रिक्टेड जानाय प्रफाइल, माने फेसबुक अपेन खालामबाथाय रिस्ट्रिक्शन नुयोना, बेखौ नोंथाङा स्क्रिनशट खालामनानै दोननांगोन। बेखौ स्क्रिनशट खालामनानै दोननायनि उनाव नोंथाङा बेयाव मा खालामनांगोन, एड एन इमेज, बे स्क्रिनशट नोंथाङा जिथु खालामदोंना, बे स्क्रिनशटखौ नोंथाङा होनांगोन आरोखि। जेरैहाय आङो बे स्क्रिनशटखौ जेनेबा हमनानै ला बेफोरबायदि स्क्रिनशट नुजागोन। बेफोरबायदि बेयाव स्क्रिनशटखौ बेयाव होबाय। नोंथाङा मोनसे बा मोननै बा मोनथाम स्क्रिनशट हरनांगोन आरोखि। जेरैहाय 55 डेजनि सार्ट जिथु बेफोरखौ उइन्ड'सफोरखौ नोंथाङा स्क्रिनशट खालामनानै हरनांगोन आरोखि, रिस्ट्रिक्टेड जानायखौ। ओमफ्राय नोंथाङा बेयाव टाइप खालामनांगोन आरो नोंथांनि प्रब्लेमखौ, बा नोंथाङा मा टाइप खालामनांगोन बेखौ आङो दा बेयाव माबाथ'ला, आङो माबायाव होगोन, डिसक्रिपसनाव होगोन। नोंथाङा बोरै लिरनानै बेयाव बेखौ सेन्ड खालामहरनांगौ। अके, अब्ला आङो डाइरेक्ट कपि पेस्ट खालामनानै होनोसै। ओमफ्राय बिनि उनाव पेस्ट खालामना होनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे सेन्ड दंना, सेन्डआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अके, बेयाव क्लिक खालामनायनि उनाव 12 घन्टासो लागोन। 12 घन्टानि उनाव नोंथांनि माबाखौ एकाउन्टखौ आनलक खालामगोन आरोखि, रिस्ट्रिक्टेड जानायखौ। अके, अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जे फेसबुक रिस्ट्रिक्टेड जायोबा मा खालामनांगौ। अब्ला जोबोद सिम्पोल, बिदिनो खालामबानो जाबाय। ओमफ्राय जेबो नोंथांनि माबाया आनलक जागोन, आरो नोंथाङा गोसोबायदि खालामफिननो हागोन आरोखि। अके लोगोफोर, अब्ला बेनो भिडिअआ बेखिनियावनो।
आरो नोंथांमोना आरो नोंथांनि माबाफोर प्रब्लेम दंबावो नामा आरो टेक्निकेल इसु बा इउटुबनि प्रब्लेम बा माबा मोनसे गुगल एडसेन्सनि प्रब्लेम अब्ला नोंथाङा आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै आंजों DM एबा मेसेज हरनानै आंजों कानेक्ट जानो हागोन। बिनि उनाव आं नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजागोन। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय टेक केयार।